गावब्रा सेक्रेटारि रायजोखौ केसमोन बिथाङा जों 7टा गामिनि रायजो राजाया हानायाव हाजो जों थांगौमोन सानैखौल' मानो होखो बिथाङा जों 5टा गामिखौ होमोन जों 7टा गामिया थांगौमोन आं बे कालप्रिटखौ हमगोन जितु आं जुदि बिटिआर हाबनाङा होननानै नंखाय रायजोनि सिल सिथाम आरो गहपुरनि बिटिआरआव हाबखानाय गंस्नि गामिनि रायजो राजा आरो बर' फिल्मनि बयजोंबो सिनायजानाय मुंदांखा एक्टर रवि नार्जारी बिथांमोननि गेजेराव दासान्दि दावराव दावसि दुंहाव थासारि सोलिगासिनो आरोना दा जाथायनि मेन रिजनानो जादों गहपुर पन्चायतनि आफादगिरि ईसा नार्जारीनि फिसाय रवि नार्जारीया बिटिआरआव हाबखानाय गंस्नि गामिखौ बिटिआरनिफ्राय दानख'नो नागिरनायनि गिदिर मोनसे अजद दैखांदों रवि नार्जारीनि सायाव गंस्नि गामिनि रायजो राजाफोरा तो बेनि सायावनो दिनैहाय गहपुर पन्चायतनि आफादगिरि ईसा नार्जारी आरो लोगोसे ईसा नार्जारीनि असे फिसाय रवि नार्जारीया गुवारै मोनसे फुल क्लियारिफिकेसन होफैदों नोंथांमोना नायलांनो हागोन गिबियावनो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोबाय लोगोसे रादाब बुथुमगिरि इउनाइटेड निउसनिसिम आरो इउनाइटेड निउस नायगिरि बिथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय दिनैनि नैबे जों प्रेस मिट लानायनि बेलाया बेनो जे थांनाय मैयाहाय जों जितु माखासे जोंनि बिटिआर हाबनाय हाबिखौ लानानै एसे दावराव जादोंमोन मानो होनब्ला मोननैसो खोथाखौ लानानै दावराव जादों खोथाया जाहैबाय जों माने जोंनि गहपुरावहाय बिटिआर जितु सोसननाय दानख'नाय लानानै थांनाय जितु बिटिआरनि लिस्ट ओंखारदोंमोन 28टा गामि ओंखारदोंमोन बे 28टा गामिनि ओंखारखांनायनि उनाव जोंनि गहपुराव मथा मथि 200टासो गामि दं जोंनि गहपुराव आरो दा 28टा गामिल' हाबदों बिनि उनावहाय माखासे हाबै गामिफ्रा पन्चायतआव थादों दा पन्चायत हिसाबै बेबायदिनो पन्चायतनि इलेक्सन जाबाय बे पन्चायत इलेक्सनावबो जोङो सनापुर पन्चायतआवनो गेलेनानै देरहाबाय गेलेनानै देरहाखांनायनि उनाव आंनिनो बिसि ईसा बसुमतारी नार्जारीया सनापुर पन्चायतनि प्रेसिडेन्ट जाबाय बिनि उनावबो बाथ्राया ओरैबायदि जाबाय जे थांनाय साननैसो बावै सिगाङावहाय जोंनि माने बिटिआरनिफ्राय माने उदालगुरि जिल्लायाव धनस्रि समस्तियाव माने खुरसा तालिका ओंखारबाय भटार तालिका द्राफ्ट ओंखारबाय आरो बे द्राफ्ट ओंखारनायावहाय जोंनि सनापुर जितु पन्चायत जाखानाय बिटिआर जाला होननानै सनापुर जाखानाय पन्चायतनिफ्राय 8टा वार्डआ अलरेडि बे खुरसा तालिकायाव फैबाय आरो दा होमबाथ' जों आसरित जाबाय आरो माने पन्चायत जाखांनायनि उनाव बोरै बिटिआरनि खुरसा तालिकायाव भट फैखो होननानै आरो दा नोंथांमोनानो नुजोबदों 8टा वार्ड दा गामिया 28टामोन बे खुरसा तालिकायाव नुबावबाय जों गासै साननानै मोनथिबाय आरो दा जोंनि सनापुर पन्चायतनिफ्राय 26टा गामिया हाबदेरबावबाय आरो पन्चायतनिफ्राय दा 26टा आरो 28टा हिसाबै 54 गामि जाबाय दा 54 गामियाव 28टा गामिया गभर्नमेन्टनि नटिफाइ हिसाबै फैदों दा जोंनि पन्चायतनिफ्राय सोसनजानाय जितु 26टा गामिया अकल भटाराल' सोसनजादों गामिया सोसनजायाखै केन्द्र हिसाबै सोसनजादों नैबे आरो दा बेयाव जोङो आसरित मोनबाय जे जोंनि पन्चायतनिफ्राय बोरै जाखो होननानै आरो गपालपुर पन्चायतनिफ्रायबो एसे हाबदों आलुफारा पन्चायतनिफ्राय बिदिनो हाबदों ओमफ्राय उत्तर कलाबारिनिफ्राय हाबदों बेबायदि हाबदों हलंगि पन्चायतनिफ्राय हाबदों आरो गग्रा पन्चायतनिफ्रायबो एसे हाबदों बेखौ लानानै जोङो पन्चायत हिसाबै गामिनि जिथुनाखि जोंनाव अबराव भटार्स दं माने गुबुन हारि जाथिफोर बिसोरबो जोंनो कमप्लेन होबाय जोङो माने बोरै बिटिआरआव थानो मोनखो माने बिटिआर हाबखो माखो होननायाव बे समाव जोंनोबो एप्लिकेसन होबोदों बेखौ लानानै जों ज' पन्चायत मेम्बार माने प्रेसिडेन्ट सेक्रेटारि रायलायनायनि गेजेरजों मोनसे सोंलु सोंबाय माने जे माने एडिसिनावहाय बोरै सोङोब्ला फर्मेलिटि थाङोब्ला मोनसे बे सोंनोखौ हागोन जों डाइरेक्ट थांनानैबो सोंनो हाया हिसाबै जोंनियाव नैबे लिरनाय दङ एडिसिनि हिसाबै जों लिरदों दा लिरनायाव ओरैबायदि लिरदों थ्रुयै माने एमएलएनि थ्रुयै लिरदों जे एमएलए महोदय माने जोंनि माने बिटिआर जाखांनायनि उनाव सनापुर पन्चायत जानायनि उनाव बे सनापुर पन्चायतनिफ्राय उदालगुरि जिल्लानि धनस्रि समस्तिनि माने भटार खुरसा तालिकायाव 8टा वार्डआ हाबसननानै फैबाय दा बेखौ लानानै जों लिरदों जाहाथे नैबे 8टा वार्डआ जोंनि पन्चायतआवनो थानांगौ होननानै नैबेयाव लिरनाय दं आं बेयाव बिटिआरआव हाबनाङा बिटिआरनिफ्राय आं दानख'गोन होननानै जेबो जों लिराखै नोंथांमोनानो जों एडिसिनाव होनाय नैबे फर्मेटखौ जोङो निउसावनो नोंथांमोननो होगोन नोंथांमोना फरायनो हागोन बेयाव हारसानि लिरदों होमबाबो आं बर'नि बुंना होदों जे एमएलएनि थ्रुयै लिरबाय एमएलएआ एडिसिनो फरवार्ड खालामबाय बेखिनि बेयाव बेल' लिरनाय दंखायो जे जोंनि 8टा वार्डआ
उदालगुरि जिल्लानि दनस्रि समस्ति भटार खुसा तालिकाव हाबफैदों जाहाथे बेखौ पन्सायतआवनो थानांगौ होननानै बेयाव लिरनाय दं खिन्थु आङो बेयाव भटार तालिका माने बिटिआरआव हाबा माबा होननानै जों कमप्लेन होआखै सहिया बेयाव पन्सायत प्रेसिडेन्टनि नामाव दङ बे हिसाबै सिल सिटामबो दं आरो एमएलए नि फरवार्ड दं बिनि गेजेराव जोंनि 10टा वार्डनि मेम्बारफ्रा बेयाव सोरबा सहि होदों सोरबा सहि होआखै मानसिफ्रा बुंलायसोदों बेयाव रावबो सहि होफैयाखै जोंनि मेम्बाराव बेयाव रावबो सहि होनायाव लोब्बा गैया बिसोरखौ रायजोफ्रा भुल बुजिनानै लाब गैया ओंखायनो आं मोनसे खोथा आरो जेनेबा आंनि बे लेखाया जुदि बिटिआर हाबनायाव जोंनि रायजोनि बिटिआर हाबनायाव पन्सायत जाखांनायनि उनाव बिटिआर हाबनायाव माबा मोनसे एफेक्ट जादोंबा नोंथांमोना जोंखौ बुंबानो जाबाय जोङो थांनानैबाबो बे लेखाखौ जों बोखारनो राजि माने दा जोंहा रायजो राजाखौबो जोंनो नांगौ जों सासे मानसिया रायजोजोंबो जों जुजिनो हाया खिन्थु मोनसे खोथाया जाहैबाय जोंहा सासे पन्सायतनि दायित्व गोनां हिसाबै जों सोंनो थाखायसो बे फर्मेलिटिखौ होदों बेयाव रावनिबो जों बिटिआर हाबनाय एगेन्स्ट होननानै जों खोथा बुङाखै आरो बाथ्राया बेनो दा जोंनि पन्सायत मोनसे कुइसना ओरै आरो जोंनि पन्सायतखौल' मानो सोखो आलुफारा पन्सायतनि मानसिफोरखौ मानो सोआखै जोंनाथ' 28टाल' गामि गैयामोन ना बालिजान पन्सायतआव थानाय बर'फोरखौ मानो सोआखै जानानै जेराव आलुफारा पन्सायतआव दानि थांनाय बारनि जोंहा सेन्ट्रेल एबसुनिनो मानगोनां निजोम बसुमतारियानो सेन्ट्रेल एबसुनि नेहाथारिमोन बिथाङानो दा इउपिपिएलनि गफुर डिस्ट्रिक्टनि बिथाङा प्रेसिडेन्ट जाना दं होमबा बे गावनि गामिखौ मानो सोसननो हायासै गावनि भटार्सखौ मानो बिटिआरआव सोसननो हायासै बे मोनसे प्रश्न जादों आरो थिग बिदिनो बालिजान पन्सायतआवबो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनिनो मानगोनां जोंहा लिलिन बसुमतारिया बिश्वनाथ माने फरायसा आफादनिनो माने जेनेरेल सेक्रेटारि बिथाङा जिएस बिथाङा गावनि गामिखौ मानो सोदिनो हादिया बेयाव जोंहा सन्देह फैदों आरो माने बाथ्राया जाहैबाय बै समाव जों पन्सायत इलेक्सन गेलेदोंमोन जिथिया जेब्ला एबसुआ गेजेर दख'रा आफादनि एबसुफ्रा गावसिनि सापर्टार केन्डिडेट होदोंमोन रिन्दाव बर'नि हिन्जाव जुनाखि बर'खौ बिथाङा प्रेसिडेन्ट सिट मोनैनि थाखायनो आंनि नुनायाव बिथांमोनहा एबसुनि थ्रुयै माने नैबेखौ षड़यन्त्र खालायनो पन्सायतखौ जेरैखि जाया सिफायनांगौ होननानै बेबायदि रायजो राजानि सिगाङाव बुंसोलायदों माने ओंखायनो जेबो नङा जोङो साननाय माने भटार तालिकायाव जुदि बिसोर गोरोन्थि बुजिलायदोंब्ला जों रायलायनो फैनो हायो जोंहा बेयाव राजि दं जोंबोथ' सासे मानसिसो आरो मोनसे फरायसा आफादा जों रायलायनो हायै मा खोथा दं जोंनाव फैनाङा नंगौ न' डाउट खिन्थु जोंखौ फन खालायनानैबो अफिसाव लिंहर जों रायलायगोन रायजोफोरखौ लिंहर माने रायजोफोर जुदि समस्या नांदोंबा जोंहा साहित्य सभा दं गावसिनि एबसु आफाद दङ आरो जोंहा आबब आफाद दं बिथांमोनखौ ज' सावरायलायनानै धोरोम आफाद दं बिसोरखौ लायनानै सावरायबानो जायो जे बिटिआर हाबनायाव नोंथांमोननि जेनेबा बे एप्लिकेसन होनाया एसे प्रब्लेम जादों नामा नोंथांमोना बेखौ बोखारनांगौ होननानै जोंखौ बुंनो हायो जों अब्लाबो थांगोन आरो मोनसे खोथाया नैबे जानानै फैदों दा थांनाय जोंनि बे 7 नम्बर वार्ड गोलैयो जोंहा 7 नम्बराव जेरै थारायबारि दं आंनिनो गामि अरायमारि ककिलाबालि गाव गार' बस्ति राजपुत आरो नारेंगुरि जोंहा 6टा गामि आरो लोगोसे 7 नम्बर वार्डनि सनापुरनि गामियावहाय जोंखौ ओरैबायदि बुवा माने फोसावदों बिथांमोनहा जाय आंखौ बुंदों जे आंलायनो गामि 7टा गामिनि गावबुरा सेक्रेटारिनि साइन लांनानै सिल स्टाम्प लांनानै आङो डिसि अफिसाव कमप्लेन हैदोंनो दा डिसि अफिसाव कमप्लेन होनायखौ बे बुस्थुखौ एबसु आफादनिफ्रायनो खोन्थाहरनानै नारेंगुरिनि मेघनाथ ब्रह्म माने सनापुर बर' हाइ स्कुलनि माने मानगोनां फोरोंगिरि आरो कार्तिक नार्जारि नारेंगुरिनिनो बिथाङा प्राइभेट इउएन एकाडेमिनि माने सेकेन्ड प्रिन्सिपाल बिथाङा दा इउपिपिएलआवनो बिबान दङ बिथांमोनहा माने बै माने बुवा बातरिखौ रायजोनो 7टा गामिनो फोसावनानै जे रबि नार्जारिया 7टा गामिनि रायजोनि सिगनेचार आरो सिल स्टाम्प लानानै डिसिनाव कमप्लेन होदों होननानै बे बुस्थुखौ फोसावहोदों बेखौ लानानै जोंनि 7टा गामिनि रायजोआ दाङाबाजि जादों दावराव दावसि जादों जानायनि उनाव मैया जोंनि नारेंगुरि गेजेर जानाय हिसाबै मिटिं जादोंमोन बेयाव बयबो माने सोंखारिलायनाय जादों खिन्थु आं सिखार जादों आंनि जिथु कमप्लेन होनाया नैबेसो होननानै आं मैया बिथांमोननो खोन्थानो हायाखै आं बुस्थुखौ लांफायाखैमोन दिनै आं खोन्थाबाय निउसनि गेजेरजों खिन्थु आं बेखौसो बुंनो लुगैदों नोंथांमोना जुदि आं उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जुदि आं कमप्लेन होदोंब्ला 7टा गामिनि रायजो राजा आरो सिगनेचारखौ लानानै रायजो राजाथ' नङा गावबुरा सेक्रेटारिखौ लानानै आरो सिल स्टाम्प लानानै होदोंब्ला बै बुस्थु कपिखौ आंनो नांगौ आरो मेघनाथ ब्रह्म आरो कार्तिक नार्जारि बिथांमोना आंनो देखायनो हानांगौ देखायनो हायाबा आयेननि बेबस्था लागोन होननानै आं निउसाव होदों होननानै आं मैया बिथांमोनखौ आङो गफुर थानायाव एफआइआर होबोनाय जादों बिथांमोननिखौ मानो होनबा बिथाङा गामि गामि खोन्थानानै माने गामिखौ गरम खालामदों बिनि खोन्थायैनि सिगां
बिथांमोना बा एबसुआ आंजों रायलायनो हायोमोन गेजेर फरायसा माने गेजेर दख'रा फरायसा आफादनि एबसुआ आंजों रायलायनो हागोन जे नोंथाङा उदालगुरि डिसि अफिसाव मोनसे कमप्लेन फैदों जे नोंथाङा बिटिआर हाबनाय 7टा गामिखौ बन्द खालायदों रायजोनि सिस्टेम दं होननानै आंखौ फनाव रायलायनो हायोमोन बा आंखौ लेंहरनो हायोमोन आं बिथांमोनजों रायलायगौमोन बिथांमोना आंखौ बुंनांगौमोन जे नोंथाङा बेखौ बोखारना ला जुदि आं होमारदोंब्ला आंथ' होखायाखैनो आं नागिरखागोन बेखौ होमारदोंब्ला जेनेबा नोंथाङा बेखौ बोखारना ला नङाबा नोंथाङा जोंनि खोथाखौ मानियाबा फरायसा आफादनि खोथाखौ मानियाबा जों रायजोनो गथायनोसै रायजोआ नोंथांखौ मा खालायो मा खालाया बे जोंनि दायथ' होनानै बिसोर आंखौ हमखि होनोबो हायोमोन आरो जेनेबा गथायनानै बेखौ खोनायालासिनो बिसोरो नारेंगुरि गामिनि मेघनाथ ब्रह्म आरो कार्तिक नार्जारिनो बिसोर खोथाखौ फिक्स मोनथियालासिनो बुवा बाथ'रि होनानै नैबेखौ फोसावनानै दाङाबाजिखौ खालायदों 7टा गामिनिफ्राय बेनिखायनो आं बुंदों जोंनि 7टा गामिनि रायजो राजाखौ आङो गुरैयै खावलायो जे बाथ्राया बेसेबां सैथो नंगौ बेखौ रायलायनायनि गेजेरजों जागौमोन मैयाबो बिसोर मिटिं जानायाव बिसोर सासेबो फरायसा आफादनिफ्राय नुजाफैनो हायाखै जाय बिथांमोना इनफर्मखौ हरदों बेखौ हरनो हायाखै अखल बिसोर आंखौल' प्रेस खालायबाय थादों दा बेखायनो आंबो आंनि मान सन्मानखौ नायनानै बिथांमोना आंखौ प्रेस खालायदों हिसाबै बै जिहेतु आंनि 7टा गामिनि रायजो राजानि सिल सिस्टाम आरो सिगनेसारखौ होग्रा आं कमप्लेन होग्रा डिसि आं बेखौ नांगौ जुदि आं होदोंब्ला नोंथांमोना आंखौ मा खालायनो माने राहा लायो बे आं निउसनि गेजेरजों बुङो आं बेखौ होखायाखै दिनैनि गेजेरावबो आं बुंगोन आं होआखै ओंखायनो जाय कालप्रिट हो दा आं जितु माने मेघनाथ ब्रह्म आरो कार्तिक नार्जारिखौ आं केस होनाया बेनो बिथांमोना बै बुस्थुखौ जेरैखि जाया आंनो बरननो हागौ अब्ला आं केसखौबो नांगौबा सिफायनो समाधान आं मिलायनोबो समाधान आरो दिनैनि दिनाव माबा मोनसे प्रब्लेम जायोबा एबसुआ आरोबा लेंनानै आंखौ लेंनानै बा साहित्य सभा ओनसोलखौ लेंनानै सावरायनांगौ मानो बाहेरा माने खोथाखौ माने बुवा खालायबाय थादों आरो जोंनि देरहाखानाय मेम्बारफोरखौबो नोंथांमोना रायजो राजाफ्राबो प्रेसार खालायनाङा माबा मोनसे प्रब्लेम जायोबा रायजोआ लेंहर जों थांगोन आरो बुस्थुआ प्रुफ लानानै खोथाखौ बुङोब्ला मोजां जागोन आरो दा आं बेखौनो गुरैयै खावलायबाय ओंखायनो आंखौ फनजों धमखि होनाय रावा जोंनि गामिनिनो जोंहा लेङाइ सेक्रेटारि सन्जय मोसाहारिनि फनावहाय मेघनाथ ब्रह्मआ फन हरनायाव लाउड स्पिकार होदों रायजोफ्रानो खोनादों बेखौ देनांसिगौ होननानै बिथाङा हमखि हरदों दा बिथांमोना गिनानै जेनेबा आं हराखै बुंनो हागौ खिन्थु मबाइलाव जोङो मोनसे आंनि कलावबो सोरनिबा कल हरनायावबो 3 मासनि थाखाय रेकर्ड जायो दा बे कल रेकर्डखौ जों एक्सचेन्जआव नायबानो मोनगोन आरो बेसेबां सैथो होनबानो मोनगोन आरो गुबुन गुबुन रायजोफ्राथ' आंखौ दाख्लैहाय माने रागा जोंनानै न'खौ बुख्रुबहैनांगौ मानांगौ बिराद भाइरेल जाखादों आरो आं दाख्लै न'आव फैनानै थाफैनो गिलायनाय जादों आरो नैबेसिम आरो आं खालायमारगोन नामा होननानै आं मैया इन्टि हैनाय जादों आरो आंनिफ्राय एबसुखौथ' बेखौ खावलायनाय जायो बिथांमोना बै 7टा गामिनि जितु आं कमप्लेन होदों 7टा गामिनि जुदि गावबुरा सेक्रेटारि साइन आरो सिल बिथांमोना बे होनायाव डिसि अफिसाव दं होननाय आं बे फरमेटखौ नांगौ एबसुफोरा आंजों मोजां जिरायनांगौ समाधान जानांगौ आं नैबेखौ लुबैयो आं रावजोंबो दाङाबाजि लुबैया आरो आं बिटिआर हाबनायखौ लुबैयो माने बिटिआर हाबनायखौ नाङा होननानै आं बुङो आं बिटिआर हाबनायखौ नांगौ दा जोंहा पन्सायत जानायखायसो नैबेबायदि जादों खिन्थु आंनि बुंनाया बेनो रायजो राजा जों 7टा गामिनिखौबो खावलायो जाहाथे जोंना बिटिआरआ हाबदोंब्लाबो खुसा तालिकायाव फैदोंबाबो गामि वाइसै हाबाखै भटार तालिका बायदि हाबदों बेनिखायनो रायजो राजाफ्रा आंबो हाबनायखौ बिराद गोजोननाय मोन्दों रायजो राजाफ्रा गोजोननाय मोन्दों खिन्थु बेखौ लानानै रायजो राजाफ्रा दाङाबाजि जानाङा बेसेबां दाङाबाजि जागोन बै हाबखानाय गामियाबो उनावहाय इनकाउरि जायोब्ला दानजानो गोनां जायो आरो जेनेबा ओंखायनो आं नर्मेलबाबो बुङो आं रायजोखौबो जोंनि 7टा गामिखौबो आङो आंनि गोरोन्थि जादोंबा आं निमाहा बिगोन आं गावसोरजों फेस टु फेस रायलायगोन ओंखायनो जों जेखि जाया जों सल्भआव फैनांगौ आं बेखौ नुदों खिन्थु बै आंनो जितु 7टा गामिनिफ्राय सिल सिस्टाम आरो रायजो राजानि सहि लांनानै डिसि अफिसाव हैदों होनदों आं बे बुस्थुखौ आं जेरैखि जायाबाबो आं नागिरगोन आरो ओंखायनो आं कार्तिक नार्जारि आरो मेघनाथ ब्रह्मखौ आं बेनो केस होनाय जादों मानो होनबा बिसोरसो लाबोदों नालाय बे खोथाखौ आं बर'नो थाखाय बिथांमोनखौ केस होनाय जादों आरो खिन्थु आं बिटिआर हाबा नाङा होननानै आं दासिमबो बुङाखै आंनोथ' नांगौ बिटिआरखौ खिन्थु आं सासे आंनि हिन्जावा पन्सायत प्रेसिडेन्ट देरहानाय हिसाबै आंनि पन्सायतआव मा जादों मा जाया जों बेखौ सोंनोसो नैबे जों माने आवेदन माने बिलाइखौ होदोंमोन आरो एप्लिकेसनखौ आरो एडिसिआव बेखौ नांगौबा बेयाव होनायाव जुदि जोंनि बिटिआर हाबनाया एफेक्ट जादोंबा आं बेखौ रायजोनि सिगाङावबो दिनै बुङो निउसनि सिगाङाव बुङो आं बेखौ माने आंनो नांगौबा एडिसि अफिसाव आं एप्लिकेसन होनानै आं बोखारना लाफिनगोन खिन्थु मोनसे खोथाया बेनो आंजोंबो रायजो राजाया सापर्ट होनांगोन जे आंखौ दिनैसिम माने एबसुआ मिसगाइड खालायनानै रायजोफोरनि सिगाङाव माने फर्स खालायनानै जे बिटिआर हाबनायाव हेंथा होबाय थादों बे बाथ्राखौ रायजोफ्राबो सालिजारि नायनांगोन रायजोफ्राबो आंखौ हेफाजाब होनांगोन आरो बेसेबां सैथो जेनेबा बेखौ आरो 7टा गामिनि सिल सिस्टाम आरो
साइन होनानै एप्लिकेसन कमप्लेन होदों होननाय बे बाथ्राखौ आं जेरैखि जाया नागिरगोन आरो रायजोआ नागिराबाबो आं बे मानसिखौ आं पार्सनेलबा नायगोन खिन्थु आं रायजोखौ आङो 7था गामियाव केस होनोबो थाङा नैबे आरो आंनिफ्राय नंगौ बाथ्रायाथ' बिराद सिरियास जानो हमबाय माने जोंबो सानाखैमोन माने बेफोरबायदि जागोन होननानै आरो जोंनि साननायनि बा जोंनि गोसोनि कुइसना बेनो रायजोफ्राबो जाय ओंखारदों बा जाय ओंखारो बेफोरबायदि राजनितिकनि बेलायाव बिसोरनो बुजिखागोन जानांगौ निस्सय आरो बुजिनांगोन जोंखौ माने जोंनि बे सनापुर पन्सायतखौ अलरेडि बिटिआरआव हाबथ'वाखै बा बिटिआरआव हाबा होननानै अलरेडि जोंखौ पन्सायत गेलेखांहोखाबाय गेलेनानै जों देरहाबाय देरहानायनि उनाव जोङो पन्सायतबो सलायखांबायानो अनुरदय आसनि गेसनि दा गेसनि फैगासिनो बे गेसनि खामानि जों मावगासिनो जब कार्डनि हाबसननाय मावदों रेशन कार्ड हाबसननाय मावदों जों मावबोखाबाय अलरेडि दा बिनि उनावसो जुदि बिटिआर जेनेबा जोंनि पन्सायतखौ बिटिआरआव सोबाय 8था वार्डखौ मोननै दोनलांदों बे मोननैखौ मानो दोनलांखो जेनेबा मोननैखौ सोआलासिनो बे 8था वार्डखौल' मानो सोखो जोंनि कुइसना बे ओमफ्राय जेनेबा जोंनि गोसोआवथ' सानखागोन ना जों इसेबां खस्थ'यै बा रायजोफोरनो जोङो गोबां गिदिर गिदिर खोथा बुंनानै जेनेबा जों मोनफ्रोमबो गामियाव जोंनि 4था वार्डआव जोङो गोबां गिदिर गिदिर खोथा बुंबोदों जे सोरनिबा गामियाव मन्दिरानो कमप्लिट जायाखैनो सोरनिबा लामायाव बा सानग्रेबेलखौनो गारनांगौनो बा सोरनिबा बाथौ धोरोमनि मन्दिरानो कमप्लिट जायाखैनो जों बिथांमोननो मोनसे समायखिरा लानानै जों बे खोथाखौ जेनेबा जों मावना होगोन जिथिया जोङो पन्सायतखौ देरहागोन जिथिया जोङो प्रेसिडेन्ट सिटखौ मोनगोन अब्ला जों खामानि फैबानो जों बे खामानिखौ नोंथांमोननो मावफुंना होगोन होनना बुंदों नाथाय दा बिनि गेजेराव गोबां बेले बेजे जाबाय जों बे बुंनाय बाथ्राखौ जों मावफुंनो हागोन हाया जों बेखौ जेबो बुंनो हाला गिबियावनो बुंखायो जुदि बिटिआर हाबनानै पन्सायतआनो थायाबा जों मानिफ्राय मा लाबोनानै मावफुंना होनो बे आरो जोंनि कुइसना ओमफ्राय दा जोङो माथ्र दा जोंनि गेजेराव दावराव दावसि बेले बेजे जानायनि गेजेरानो जाहैबाय गोबां मिसआन्डारस्टेन्ड जालायनानै दं बेयाव माने रावबो सैथो खोथा बुंलायनाय जायाखै बेवहाय मोनसे सासेबा बेलेग माने मोनफ्रोमबो खोथायानो बेलेग बेलेग दा जोंखौ बुंदों बिटिआर हाबनायखौ जोङो बन्द खालामहैदों एप्लिकेसन हैदों खिन्थु नङा बे फर्मा बेनो जे जोङो जास्ट सोंदोंल' जों शक जादों आरोना हारे जोंथ' दाख्लैसो इसेबांबा खस्थ' पन्सायत दाखांबाय पन्सायत गेलेखांबाय जों देरहाखांबाय दा अकस्मात बिदि बिटिआर हाबोब्ला पन्सायतआव थाब्ला जोंथ' मोनसे भाबाथ' जोंनाव फैखागोन ना जोंथ' सोंदोंल'सो जेनेबा जे सार जोंहा दाख्लैसो पन्सायत गेलेखांबाय खिन्थु पन्सायत गेलेखांनायनि उनाव दासो बिटिआर हाबबाय जुदि बिटिआर थायोब्ला बिटिआर हाबोब्ला पन्सायतआ थागोन ना थाया सार बे मोनसे बाथ्रायाल' जोंनि दासिमबो जों सोंबायानो थागोन आरो जों सोंगोनबो बिटिआर थायोब्ला पन्सायतआ थागोन ना थाया बे मोनसे बाथ्रायानो दिनै बिराद माने बेलेग खोथाया माने सोमजिखांनो हमदों आरोना खिन्थु जोङो बिटिआरखौ जोंनो नाङा होननानै जों माब्लाबाबो एप्लिकेसन हैयाखै बेनो कुइसना जोङो बिटिआर हाबबा पन्सायतआ थागोन ना थाया माथ्र बेल' जोङो नोंथांमोना नंखाय सानदोंबा बे कपि आरोना जाय डिसिनि आखायाव दङ बे कपि जोङो गोसो जायोबा जों बेखौ बोखांनो आरो बेखौ माथ्र सोंनायल' कुइसन आरो बोखांनांगौआथ' बोखांगोन जोंना जोबनायाव जे दिनै बिटिआरखौ आंनो सोसननो हायोब्ला जुदि आंनो दाननो हायोब्ला मानोथो इसेबां जोंनि गफुराव सिगाङावहाय 537 जन 5 फिट माने मानसि थैलायनो गोनां जाखो आरो नैबे जितु जोंहा एनडिपिनि बेलायाव एक्सपिएलटिनि बेलायाव गोबां रुंसारि जालांबाय होमब्लाथ' मानो इसेबां रुंसारि गोनां जानांगोन आंनो जुदि बिटिआरखौ सोनो हायोब्ला आंनो दाननो हायोब्ला होमबालाय मानोथो इसेबां गोनो गोथो जाखो रायजोफोर आंनो थांनानै सोजोबहैगौमोन ना मानो गालाय गुजाय जाबाय थादों खिन्थु बिटिआर हाबनायादि इसेबां माने फिसा बाथ्रा बेथ' नङाना दिनै मोनसे फर्म दङ बैयाव डिसि अफिसाव दा जोंनिनो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनो लेङाइ आफादगिरि उकिल बसुमतारी बिथांमोनानो बे बिटिआरनि हाबनाय सोसननायखौ मावगासिनो बेयाव ए फर्म बि फर्म दं दाननाय आरो सोसननाय बेयावहाय भटार कार्ड लानानै आरो बिनि सिगनेचार लानानैसो बेयाव हाबनोबो हागोन दाननोबो हागोन जों सोरबा हाबखानायखौ दाननो हागोन बे नङा माने ओंखायनो रायजोफ्राबो सानो आरो आं सासे साधारन मानसिया जुदि बिटिआरखौ सोनो हालायनाय बिटिआरखौ दाननो हालायनाय बे माबायदि बिटिआर जागोन नोंथांमोनाबो आंनिफ्राय बे कुइसन आरो माने बे कुइसन आरो ओंखायनो नोंथांमोना बुजिनाङा आं दिनै 7था गामिनि जोंनि 7 नम्बर आरो 4 नम्बर वार्डनि रायजो राजाखौ आं खुलुमनानै मोनसे निमाहा बियो आंनो गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोनहा निमाहाखौ होनना सानगोन आरो आं सावरायनांगौबा सावरायगोन आरो फरायसा आफादाबो जोंनि सायाव जुदि
माबा गोरोन्थि जानाय सानदोंबा माबा भुल नुदोंबा नोंथांमोनाबो फिसा फिसौ खोथाखौ माने गिदिर खालायालासिनो आं बेखौनो बुंखायो नोंथांमोना आंखौ लिंहर नोंथांमोना आंनो फैनो हाया जानो हागौ माने मोनसे आफाद हिसाबै आं नोंथांमोना लिंहरबा आं थांगोन नोंथांमोना बुं आं जुदि माबा मोनसे एप्लिकेसन होनायाव इफेक्ट जादोंबा आंनि सहि दंबा आंनि नाम दंबा आं नायग्रोगोन नोंथां बेयाव जोङो मिला मिसि खालायनानै नोंथांमोनाबो आंखौ सों माने बे एप्लिकेसन होनायाव बे कमप्लेन होदोंब्ला नोंथाङा बोखारनो हायाबा जों रायजोनो गथायगोन मोनसे हुमखिबो होनो हायो नैबे आरो बा नैबे सिस्टेमा खिन्थु नंखाय खोथाया सैथो नङालासिनो पाब्लिकनि गेजेराव गोसारलाबाय थानाया नैबे मोजां जायाखै आरो मानो बे होनबा बे दाङाबाजिया जोंहा थांनाय पन्सायत इलेक्सननिफ्राय जितु बिटिआर हाबला होनखानानै पन्सायत इलेक्सन गेलेहोबाय सनापुर पन्सायतआ अलरेडि देरहाबाय फरायसा आफादनि सापर्टआवबो जेनेबा माखासे 6 नम्बर वार्डआव रिन्दाव बर'नि हिनजाव जुनाखि बर'खौ प्रेसिडेन्ट खालायनो मोनैनि बिथांमोना आंजों क्राइसिस जाबाय थादों बिथांमोना जुदि गोरोन्थि जादोंबा बेखौ जुदि आगास लाबाय थायोब्ला नोंथांमोनाबो फेस टु फेस आंजों रायलायनो हागोन आंबो नोंथांमोनजों रायलायनो हागोन माबा मोनसे गोरोन्थि सानलायदों आरो आंनिफ्राय बे आरो जोंखौबो माने आरो नोंथांमोना होनदों बिटिआर हाबैयाव पन्सायत जाबाय दा बिटिआर हाबबाय जोंनि पन्सायतआ नोंथांमोना होनदों बिटिआरनि गोहोखौबो मोनगोन पन्सायतनि गोहोखौनो मोनगोन एस आं नोंथांमोननि माने बुंनायखौ आं मानियो खिन्थु नोंथांमोनाबो माखासे फिसा फिसा खोथाखौ लानानै जे आगास लालायनानै आंजों जिथु बिक्तिजों फेस टु फेस रायलायालासिनो बा फनावबो रायलायनोबो हायो बा लेंहरलायनानैबो रायलायनो हायो बेखौ समाधान जायालासिनो मालायनि एरला एसे जायोबा दाङाबाजिया जाबाय थागोन आरो ओंखायनो आंनिफ्राय बेखौनो खावलायनाय बिटिआर हाबनायाव जेबो प्रब्लेम गैया आरो बारा गुलाय गुलाय जाबाय थायोबा इनकाउरि लास्टआव दाङाबाजि जायोबा इनकाउरि जायोब्ला मानो होनबा जोंनि गामिया गभर्नमेन्ट नटिफाइड गैखाया 28 तालाव जोंनि गफोराव दा थाङै थुङै जोंनि सनापुर पन्सायतनिफ्राय सोलिबाय थानाय सनापुर पन्सायतनिफ्राय 26ताया हाबसनबाय दा 26ता हाबसननायाव बेफोर गावजों गाव दाङाबाजि जायोब्ला बिथां बे 26ता गामि हाबसननायनो हयथ' हाबाबो जानो हागौ बिदिबो जानो हागौ आरो ओंखायनो जों दाङाबाजिखौ लुबैया नैबेखिनि आरो जाहाथे माबा मोनसे गोरोन्थि बुजिलायोब्ला जोङो रायलायनायनि गेजेरजों समाधान खालायनो हायो आरो आं होनखाबाय आं कार्तिक नार्जारी आरो मेघनाथ ब्रह्म बिथांमोना आंनि सायाव जिथुनाखि 7ता गामिनि रायजोनि गावबुरा सेक्रेटारि आरो सिल सिस्टेमखौ लानानै डिसि अफिसाव कमप्लेन होदों होननानै बिथांमोना रायजोनो फोसावदों बिथांमोना बे आंनो फोरमान बिलाइखौ होफैनांगोन अब्लासो आं केसखौ बोखारगोन आं सिगाङावनो बुंखाबाय केस बोखारनाया आं गिदिर खोथा नङा आं मिलायनो नाजागोन बिथांमोनखौबो आं ओंखायनो बे फोरमान बिलाइखौ नांगौ आरो आंनि बुंनाया एसेनोसै गोजोन्थों लोगोफोर दिनैनि दासिमनि गोदान मोनसे फुल आपडेट भिडिअआ बेखिनियानोसैमोन जुदि नोंथांमोना भिडिअनि सायाव माबा मोनसे बुंनो गोनां दंब्ला जेनुइनलि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन बाय